guys, गिबियावनो आंनि जिन्तु गड ब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोन गासैबो खनसे बरायनाय जाबाय आरोना। इनिफ्राय माने आङो भिडिअ होयिया बहुद गोबाव जाथारबायमोन। माने आंनि मबाइला हामा जादोंमोन। इनिफ्राय आरो भिडिअ नायाखैमोन आरोना। ओमफ्राय जों दा माने ओरैनो दिनै मोनसे ओरैनो ब्लग बानायदों आरोना लोगोफोर। इनिफ्राय ओरैनो दिनैनिया ससेल' जागोन आरोना। ससेल' माने ओरैनो। इनिफ्राय माने जोङो फट' खेबनो फैदो लोगोफोरखौ नायनो हागोन जों लोगोफोरा फट' खेबनो फैदो। ओमफ्राय इखौनो खिथिनो होननानै नोंथांमोननो खिथिबाय आरोना। जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आरो साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय। बुहुद गोबाव उनाव दिनैसो लोगो मोनदों लोगोफोर। माबायदि दोङो मोजाङै दोङो ना? दा इथि जोंनिया लोगोफोरा माबा फट' खेबबाय थादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै इथि लोगोफोर नायनो हागोन खासे खानै खाथाम खाब्रै खाबबाय। ओमफ्राय नै बेगफोरा बेगा इयाव दोङो। फट' खेबग्राया इखौथ' सिनायखायो नोंथांमोना सोर इयो। दे मोनसे बुंना होनाय आंनि चेनेलाव। मा बुंनांगौ दा? बुंना हो माबा मोनसे ओरैनो। थ' गाइस गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय नमस्कार आरोना। गाइस माथो बुंनो सान्दुंफोराबो ओरैनो बाय बांला दुंना होबाय गरम बोथोर। इन्सटाग्रामफोराव ओरैनो पस्ट होनो थाखाय फट' खेबनो फैदो आरोना जोङो। आरो जोङो बिथांमोननि जायगायाव फैदो आरोना। जों माने एसे गोजाननिफ्राय फैदो। ओमफ्राय लोगो मोनबाय आरोना। ओमफ्राय चेनेल दों नामा मिथियामोन। सिनाखिमोन आरोना। ओमफ्राय लोगोफोरा शेयार खालामना दोनदो आरोना वाट्सएपआव फैना दोङो लिंकआ। ओमफ्राय गासिबो आंनि फेमिलिफोरा बिथांखौ सापर्ट होबानो जाबाय आरोना गासिबो। माथो बुंनो आरो आंनि चेनेलखौ बुंना हो खनसे आंनि चेनेलखौ। चेनेलनि नामा मामोनबा? जिन्तु बड' ब्लग। जिन्तु बड' ब्लग। गासिबो सापर्ट होबानो जाबाय आरोना। आरो कमेन्ट बक्सआव आंनि नामखौ हेशटेग होनानै लिरना होबानो जाबाय आरोना। गाइस होमबानियासो मिथिगोन आरोना आंनि फेमिलिनिफ्राय बेसेबां जोन थांदो। थ' गाइस बाय नायलांबाय थार ना बिथांनि चेनेलखौबो मोजां बानाय दे गाइस। आंबो नायखांबायना। नोंथांमोना बुंदो जाहाथे खालामफैदो खालामनानै नायलांदो आरो साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय आरोना लोगोफोर। दा जों फट' थिखांबाय थादों आरोना नै फट' थिखांग्राया। ओमफ्राय आरो फट' थिखांग्राया इयो फट' थिखां जाग्राया नै आसोला जोंनिया। थ' हेल' गाइस, गुबुन मोनसे बेलेगनि चेनेलाव बरायलायबाय गासिखौबो। ओमफ्राय दा इयाव जोंनिया फट'शुट लानाय सोलिबायदों आरोना गाइसमोन। नायना लानो हागोन आरोना। जोंना केमेरामेन बिथाङा गामि खाथिनिनो बारा रोङा होमबाबो लाना फैदों आङो। ओमफ्राय बि खेबजाखांबाय आरोना। ओमफ्राय नै खायसे थांलायसिन आरोना। माने ट्रेन्सफार जाबायदों आरोना गाइस ट्रेन्सफार। ओमफ्राय इउटुब अनारा जाबाय जोंनिया नै बिखिनि दोङो अनारा। बिदिखौथ' बेसेबांबा गोबावनि उनाव मबाइल हामा जादोंमोन आंनिया। इनिफ्राय भिडिअ ओंखारनो हायाखैमोन लोगोफोर। माने इनिया गाइस मबाइला एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना गाइस। ओमफ्राय दाखालिफोरसो फैदो आरोना फाहामना लाना फैदो। बायनोथ' इसेबां ओरै अखा गैखाया जल्दि बायनो। बिदिनो आरोना गाइस। नोंथांमोना नायलांबाय था आरोना। जों दा गामियावनो दोङो आरोना। गामिनि हाल सालफोरखौ नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना गाइस। ओमफ्राय दा मानि मा बिनो सानो नों माबाफोरनि माबायाव? लोगोफोर आंनि मबाइलाथ' हामा जाना दंमोन। ओमफ्राय दाख्लैसो फाहामखांदोंना आङो। नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा खालामनाय जाबाय आरोना। आदसा गासैबो निमाहा होदो आरोना गाइस। माने बिथाङाबो दैलि भिडिअ लाना फैनो सेस्था खालामबाय दङ आरोना। ओमफ्राय आंखौ फन खालामदो फुङावनो। ओमफ्राय फैबाय आरोना एसे ओरैनो बुंना होनो थाखाय। ओमफ्राय गासिबो सापर्ट होबानो जाबाय आरोना आंनि फेमिलिफोर। अके दा बिथांनो होथ'नोसै आङो भिडिअखौ माने मबाइलखौ होथ'नोसै आरोना। फैबाय थागोन लोगोफोर। भिडिअखौ सिन्था खालामनाङा। मबाइला मोजां जाबानो भिडिअ फैबाय थाबाय। नोंथांमोना सिन्था दा खालाम। लाना फैबाय थागोन खदाय भिडिअ खालामनो नाजाबाय थागोन आरोना लोगोफोरा। लोगोफोर नोंसोरल' सापर्ट नांगौ आंनो। नोंसोरनि जुदि सापर्ट मोनगोन आं भिडिअखौ खदाय लाना फैनो नाजाबाय थागोन आरोना। बेनिफ्राय आरो मबाइला आंनिया हामा जादोंमोन ना बे भिडिअ लाना फैनो हाथ'वाखैमोन आरो लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि दामोन आंखौ भिडिअ लाना फैनो हायिनि थाखाय। दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरो लोगोफोर साबस्क्राइब खालामना गालांथार दै प्लिज अननानै। दे होमबा लोगोफोर।